Musibukubang Tansani Pan Musibukubang Tansani Pan Musibukubang Tansani Pan Musibukubang मिसिलो जतन मानदा गासिनी नेतारो गोबाङानो दङ जागाव जोंनि YTF हयতো आरामाव थायो TW आरामाव थायो जोंनि पेरेन्टस बडिनि बिब्रामाव थानाय पेरेन्टस बडि आरामाव थायो जत्त पन्चायतनि बर'बावनो जोंनो दिनै पार्टिसिपेट खाय दङ आनन्दखौ खाय दङ बै किसु खननि बिसिङावनो जोंनि बरं गोनां जोंनि 41 एमपिनि खोख्लाय इंजाक जोंनि आथानलाल सार पाथान मादिया बो खाय दङ बे बिसा परे नमाल हायके तिनि नरकनि अबहाय पालि थंलाय मानि हायके बा बिजय मिसिल चालाय मानि साल ओ इलेक्शन चंमारी कप्लाई अंमानी या कोलो तिनी ओ नरकनी ओमपी 41 नং ब्लॉकनी बिसिंको बसक लुकुरकनती नरकतिनी अबहाय हमददम खायलाय जाखा ओरो रंग बि जोंरो तीनटा सेक्टर के बाग खायलाय का कारण तमले माले चारटा सेक्टर के बाग खायलाय का ओ जागाव ता माने अनेक जागाव नुगो माने गोबां बरकन थायकांका अनेक समयो माने जोंनि सब बरक त एकया आबन बगे अनेक जागा प्रॉब्लेम नुगो आबन बगे जों चारटा सेक्टर के बाग लायका दुदु ओमपी सेसवा ते यां गामाको दालाक साइड के बाग लायका इके माइकेनो जों दाबो ओ जागाव ओमपी ओनके जों 8टा पंचायत के माने टोटल 8टा पंचायत सेक्टर थायो जों कायसा सेक्टर सामलायका ओ 8टा पंचायत जत लोगोरनो फायो आनन्द खायलाय दङ दाबो एकदम माने डिसिप्लिन बाबे केन आनन्द खायलाय दङ माने कुनो प्रॉब्लेम करै हायसे ओ हायकेन खायलाय दङ हायके अबहाय नरकनी अतंक चांगनी अबहाय तिनी बिजय मिसिला हाय एकेबा चंमारी कप्लायनी ओ पालि थंलाय मानि नति तिनी हास्तिनी लुकुरकनले अबहाय के नरकनी तंक चांगनी हायके नं बबा हायके ककसानानि मुसुं हास्तिनी लुकुरक गोसानानि तो कायसा मेसेज दङ लेना मेसेज सिनि बुबाग्रा तो साव माने वायलेंस अफता खाले बिनि माने शांति बाबे केन सिनि मान थाने से जों सानो केमन जों सेंनान बुथांया केमन नो सिनि मान थाय जों सानो हामनि कारणे जों माने सिनि मान थाय माननानि कारणे जों हर जागा वालाय माबाय माइया जों डाइरेक्ट अखा हायसि सिनि बुबाग्रा हामनि साइमन साबाय कक साना नां बाहागे फायना नां जों बुबाग्रा जे जों गाइडलाइन दिमनि सेबा फिनसु एकदम आराम जन खाय दं हायसि माने कुनो केउ बाय वालाय सुलाय करे सिनि लोगरक तिब्रा मथानि जे लुकुरक माने केनो डिसिप्लिन माने चलि दं तिनी ता मनति आसक अबहाय के पालि लोक थिंलाय हाय के बा पार्टीनि बानारक तैलाय अबहाय के लाम हिमबो खिनबाने ना खा ओमपि हातिगो जातनो हामबाय दिनिखे हास्ते गोनाङै जतन साइमानो जे हास्तेओ विशेष खलायै 60टा विधानसभा चंबारी इंमान जागावो
অম্পি বিধানসভাও বুতালাইখা বুতালাইমা জাগাবো টিপ্রামথানি ক্যান্ডিডেট তিনি খাসুকসা পাঠানলাল জমাতিয়া কাপ্লাইনখা এবং কাপ্লাইনমানি সিমিয়া মিয়াপুরো হায়ং হাকতরনি স্বরাষ্ট্রমন্ত্রী মরম गोनां अमित शाह फायै তিনি दफानि जेला मानथाय दंमानि जेला कन्स्टिट्यूशनल सल्यूशन दंमानि आ सल्यूशन खायनाय इनिखौ सेलांमाबाय তিনি हास्टेनि जत टिप्रामथानि वारियार्स टिप्रामथाना खाफुनाय जत हास्टेनि ताकु काहामपुकु काहामरक তিনি खातुं खाजानि बिसिंतै ओ तिनिनि हलि शुद्ध हलि सिमिया তিনি हास्टेनि टिप्रा सार यक्षमा मानिनि लामाव सं तंखाहनै जतन खातुं खाजा खालायनो दिनै तंखलायखा এবং এই তংখলাইমানি এমনভাবে ফুলু রাখা কিন্তু অম্পি আম চাইব হা কলैखा টিপ্রামথানা हामजांनाय हानसानो हामजांनाय हा गोलै राखा काजे आबो आसा खायबो जारा ताबो ओ तंखलाइमानि हास्ते हाफां खायाफानो हास्ते हाफां तंना बागै हास्ते हाफां चालुना बागै टिप्रामथा हायका खानसानि जे हालक खायखा आ हालक न हामजागै যত বরংনা হানসাও চাদে আমনে जों खाबुंनो नायो तो हास्ते गोनाङैनो दिनै नां खामानि बिसोर दिनै अम्पि बिधानसभाबो चारटा सेक्टर आ चारटा सेक्टरनि बिसोर बालाक सेक्टर सेसुआ सेक्टर ताइदु सेक्टर आ चारटा सेक्टर दिनै बाग बाग खालायो जों खाजानि बिसोरखौ बिजय उत्सव हायका काप्लाइनमानि हाहंदबन खालायलेखा আর ও হাহंदबन बिसोरखौ जों साना दायो जे हास्टेनि बर'रा संमा माने नि लामाव सफायो